साइज जोबथा साइज वेदारा जोंखौ डिसएपइन्ट खालामासै दिनै द बेस्ट खुलुमबाय जुथाइ एभ्रिवान दिनै जों थांगासिनो तुमजांनि सेल्कल पिकसिम जायखौ तुमजां पिक होननानैबो मिन्थिनाय जायो आरो जायनो दङ डिमा हासाव डिस्ट्रिक्टआवहाय जों जोंनि जार्निखौ हाफ्लंनिफ्राय स्टार्ट खालामबाय दा जों थांगासिनो जाटिंगा भिलेज जानानै जाटिंगा गामियावहाय ब्रिटिशनि समनि लुनाय न'फोर माखासे दाबोनो दङ आरो थारैनो बे गामिया जोबोद समायना आरो बिथांमोना जोबोद साखोन सिखोनहै लाखियो दा जों जोंनि दिनैनि बे ट्रेकिंखौ नैबे पइन्टनिफ्राय स्टार्ट खालामबाय आरो बेनिफ्राय जों लावथि लानानै थांनांगोन लावथिया जोंनो सापर्ट होगोन मानोना जायगाया जोबोद स्लिपारि जायो लाइफआव फार्स्ट टाइम मोनसे एडभेन्चार खालामनो नागिरदों ट्रेकिं खालामनो नागिरदों आं लाइफआव फार्स्ट टाइम बेनि थाखायनो सानदोंखि नोंथांमोनजोंबो लोगोसे आंखौ नैबे ट्रेकिंआवहाय लानानै थांफानो होननानै जों नैबे ट्रेकिंआवहाय गोबांजोन फैदों ओमफ्राय जों दासिम 1 मिनिटबो जायाखै बेहायनो जोंना नाथाय बे ट्रेकिंखौ जों कमप्लिट खालामथारगोन अब्ला नोंथांमोना नुथारगोन खोनादों बिदि हाजोआवहाय ओरैबायदि मोनसे दाउमा दाउसा बिदिनो एम्फौ आरिनि गाबनाय खोनायो जोबोद माबा मोनसे बेलेग जेन्टुनियाव फैनाय बायदि मोनदों enjoying the trek बिथांजोआ बोहैद्लाजोब्बाय 1 किल'मिटारबो जायाखै आरो दासिम जादोंखि मेक्स टु मेक्स जादोंबा 10 मिनिट्स जादों जोंनि ट्रेकिंआ दासिमखौ तुमजां ये वाला है ये वाला क्या है अच्छा अच्छा और ये बेखौ जों खोनानो मोन्दोंखि बेहाय लकेलनि जोंजों जाय फैफादों ब्रादारा बुंदोंखि बेनिफ्राय लेन्डस्लाइड जादोंमोन होननानै भिउआथ' बहुद मोजां नाथाय हजों नायबाथाय ओरैबायदि गिथावना बैजोंहाय हरै बैहाय मिनि वाटारफल दं मोनसे लोगोफ्रा गारलांजोब्बाय जोंना बेनि थाखायनो बे ट्रेकिं आंनि थाखाय आंनि डेडलिएस्ट एक्सपिरियेन्स दसे आवगोलाव एसे आवगोलावहाय स्लिपारिमोन ओमफ्राय आंना शुनाबो आं केजुवेल शुसो गानबोफ्लांदों स्पर्ट शु बा ट्रेक शु गानबोफ्लाङासै बेनि थाखायनो स्लिपारि जानानै गोलैदों आं ओमफ्राय नैबे हान्थुआव इन्जुर्ड जाबाय वेलकाम टु पिकनि जा बे माबा गेट दङ बे गेटखौ जोङो सहैनो बारा गोजान गैला होनदों लगभग लाइक 40 मिनिटसो नांगोन जोंनो दा बेनि थाखायनो स्टिल गिभ आप खालामाखै फुल अन ज'सआव थांगासिनो दा बस्ती से उतरा है बस्ती से आराम है अब वो गांव से हाँ तो तुमजां के जो गांव है अब कितने बजे को आया था अंकल हम तो सुबह आए सुबह जोङो दा वेलकाम टु तुमजां पिकनि जा बे गेट दङ बे गेटखौहाय नुसिगोन लोगोफोरा आंना हजों फैगासिनो दा जों फैयै फैनानै तुमजांनि एन्ट्रि गेटसिम सफैबाय
दा बेहाय जों पर पर्सन 100 रुपिसआय टिकेट दाननांगोन टिकेटखौ लानानैसो जोङो एन्ट्रि खालामनो हागोन सिख्लाफोर गोजा जोंहा फट' पस्ट होनायाव जा मुखुब जाथ'बाय गोबाव सम थाद'आलासे आरो जों जोंनि बे ट्रेकिंखौहाय जागायफिनबाय भिउआ थारैनो ओरैबायदि समायना दिमा हासावनि नैबे तुमजांआ आनटाच बिउटि आनरियेल जोबोद समायना जोंनि आसामावनो दि एथ' समायना जायगा दं आं जास्ट स्पिचलेस जों दा बेसेबां गोजौ ट्रेकिं खालामबोबाय ओमफ्राय आरोबाव जोङो मोनथाम पिक बारनानै थांबावनांगौ अब्लासो जोङो बे मेइन तुमजांनि जा गोजौसिन पिक बेखौ सहैगोन लोगोफोरा ओरैबायदि लास्टाव दं दा जोंनि आसामावबो जे इमान बिदि समायना जायगा दं सानाखैयानोमोन बेखौ आसाम बादिखौ नाङाखै आलदा बेलेग स्टेटआव थानाय बादि मोन्दों थारैनो जोबोद आनरियेल बिउटि जोबोद समायना हजोंहाय ओरै क्लाउड्सआबो खारगासिनो जोमैनि सेर सेर आयु आरो लोगोसे पाइन ट्रिजों मेन्टेल पिस नागिरनानै फैदोंमोन जों बे जायगायाव दा मिन्थिबायखि गावनि फिजिकेल हेल्थआनो ओरैबायदि जिर' लेभेलाव दं होननानै गैला दानो ओरैबायदि मेंबाय जों दासिमबो जा जोंनि दिनैनि डेस्टिनेसन बे सहैयाखैयानो 60%ल' जोब्बाय 40% नांबावगौ ट्रेकिं खालामनाया इजि नङा आरो लाइफआव फार्स्ट टाइम मोनसे एडभेन्चार खालामनो होननानै फैदोंमोन वर्थ इट जाथ'वाखैयानो दाबो सहैनानैसो मिन्थिगोन वर्थ इट जागोन ना जाया खिन्थु बेखिनियाव फुल्लि सेटिसफाइड सब साइडनिफ्रायनो थाव गदों अमा बेदर जानायनि नतिजा मैयाबो अमा बेदर जादों मेगननिफ्रायबो गदों डेस्टिनेशन लास्ट पिक नैबे रुटजों थांगोन Let's go now. जों दा बे जोंनि लास्ट रुट बै पिकआव सहैबानो दिनै डेस्टिनेसनखौ सहैबाय ओरैबादि गोजौ लाइफआव बे आंनि थाखाय डेडलिएस्ट एक्सपिरियेन्स जागोन बिदिनो लाइफआव गोदान गोदान एडभेन्चार खालामनानै बुहुद गोजोनो बुहुद मोजां मोनो दा जों सफैमारबाय सेलकल पिकनि गोजौसिनावहाय बर' जानानै बिदि समायना जायगायाव फैनानै जुदि दख'ना गानाबाथाय इनकमप्लिट खा आयु yang gaimo Tar aru meaning. hey yellow first जोंनि हारिनि सिनायथि दख'ना बिनि सासाफिन मा Manu yang lagi usia आसा भिउआ फैगासिनो दासो क्लियार जाहांगासिनो can do it. Jadu. जादु दिखाना शाइन Baigokha duha. बाइग'खा दहा शाइन बाइग'खा दहा Nohole phale jao. शाइन बाइग'खा दहा साना नुजाफैबाय Saina. So this is the beautiful Selkal Peak Tumjang के part दिनैनि जोंनि
नैबे तुमजाङाव फैनाय सेलकल पिकआव फैनायाव वर्थ इट जाबाय ट्रुलि जोबोद समायना सानसेट जासिगोन लासैनो दा बेलासेनि 4 PM सानसेट जासिगोन ओमफ्राय दासो एसे क्लियार जागासिनो आनएक्सपेक्टेड ओरैबायदि वेदारा जेब्लायबो आनप्रेडिक्टेबल जायो सानाखैमोन जे बे मोनसे नुथायखौबो नुगोन बेबादि नुथायखौबो नुगोन foggy dong still very beautiful see the view now वेदारा ओरैबायदि सोमोनांहोयोना दहायसो foggyमोन एसे gloomy-बोमोन ओमफ्राय दा पुरा क्लियार जागासिनो थांफिनगासिनो जुद्रु थांगोन बाला दा जुद्रु थांगासिनो बे भाई आं गिबायलै वेदारा जोंखौ डिसएपइन्ट खालामासै दिनै दा बेस्ट वर्थ इट जाबाय जोंना दिनै फैनाया